सोरबाबा सोरनिबा गारि बुख्रुबबाय, सोरबा सोरखौबा अयनाय खालामबाय। इलेक्सनाथ' जोबनानै थांबाय, दा रिजाल्टसो नेगासिनो दं। गोसोआव माबोरै मोनखो? दिनै जुबिन दा फुरा आसामावनो बा इन्डियायावनो होननांगोन, दाब दाब जायगायाव, वर्ल्डआव थानाय दाब दाब जायगानि मानसिफ्राबो बिथांनि थाखाय दुखु खालामदों थैनाय समनिफ्राय लानानै। जेरै जुबिन दाया थैदों, दिनै सावनायखौबो जों नुबाय। जोंबोलाय अबावथो बासिनो, रावबो बासिया। मानसिया एकनिफ्राय 50, 60, 70, 80, दाना 80खौनो जोरबायबा बहुद जोरबाय सानबावदो। जोरगोन, बिनि उनाव नों बायध्य' उफाय गैया, थांनांगोन, थैखानांगोन। सोरबा क्ररपतिबाबो, लाखपतिबाबो, सोरबा गैयैबाबो बे थैनाया थैनायखा, रावबो बासिनो हाया। सोरबा क्ररपति, हाजार मालदारबाबो नों आं 1 कौटि होदेरबावनोसैलै भगबान होनबाबो बे बासायनो हाया। बा आं बिलियन बिलियन मिलियन ट्रिलियन होनसैलै भगबान एसे दोनबावदो होनबाबो रावबो बासायनो हाया। आरो बे समावनो जों बेसेबां दुगानायलाय, सोरबा सोरखौबा हार्ट खालामो। इलेक्सननि पारपसखौनो नायबावदो, सोरनिबा गारि बुख्रुबबाय माबाय, सोरनिबा थुनज्लायनायाव मा मोनखो? प्रफिटआ मा जाखो? रिजाल्टआथ' फैनो थांगासिनो दं, सोरबाया राजा जागोन, नोंथाङा मा मोनखो? नैबे मोनसे खोथा। दा बेफोरखौनो पावारनो मानो बेफोरखौनो लानानै खायफा मा थाखा फैसाल'जों माने गावजों गाव जेबो अनलायनोबो रोंला। सोमोन्दोआबो आथिखालाव मा जाबाय, नोंनाव थाखा दंबानो नोंजों सोमोन्दो दं, थाखा फैसा गैयाबानो नोंजों सोमोन्दो गैया। रिलेसनशिपनि बेलायाव होन, न' मेटार, अननायनि बेलायाव होन, न' मेटार, माने गावनाव जि दं बेखौ लानानै गोग्गा। ओरैबायदि मानसि दंसै जोंनि गेजेराव, रिलेसनशिपआबो मेटार नंला, न'खर संसार अनलायनाय बेबो मेटार नंला। जास्ट गावनि पावार नांगौ, जिखुनु बिथिङावनो जास्ट थाखा फैसा नांगौ आरो गावखौ गोग्गा, आं बिदि मावो नै, आं बिदि नै, आंहा बिदि पावार नैबे देखायनोल'सै। थ' जेखियानो जाया मानो, जाय जेखि खालाम, रावबो लाइफआव पारमानेन्ट नङा। मानसिया एकनिफ्राय आं दहायनो बुंदों 50, 60, 70, 80 बोसोरसिमल' जोरसै। बेखिनियावनो खायफा ओरैबायदि दुगा दुगि, गावनि लाइफखौबो एन्जय खालामनो रोङा, मालायखौबो सान्थि दोना, बेफोरबायदि गोबां मानसि जों नुनो मोनो। बेखायनो लाइफआव जि दङ सान्थि था, बुंग्राया बुंग्रा गोबां थागोन। बे नङा दि बुंग्राया बुंग्रा थाखायो होननानै गाज्रि आखु बिराद डेन्जार जानानैबो देखायनांगौ, बेबो नङा। जों जेसेबां हायो पजिटिभ था, पजिटिभआवबो सोरबा माबा माबि बुंग्राया बुंबाय थाथों। नाथाय बेनो आरो जायफ्रा इलेक्सननि पारपसाव गोबां माबा माबि मावबाय, फिल खालामो ना खालामा एसेब्लाबो? आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादों, अननानै कमेन्ट खालाम। मानो होनबा आं फिल खालामदों बैफोर जायफोर गारि बुख्रेबलायनाय मानाय बेफोरखौबो साननानै, आरो न'खरनि मानि बेफोरखौबो साननानै नैबेखौ आं ससेबाबो बुंबाय आरोना। बे आरो रिजाल्टआव सोरखौ फैगोन बायदि मोनो एसे कमेन्ट होदो। लाभ इउ अल।